Hi logoफोर welcome back to my channel नै आङो दायो लोगोजों आंजों जोङो मेहेन्दी गाहैनो थांनो नागिरदों आरो लोगोफोर दाख्लैनि हाबाजोंनो उत्तुपुरा दियायाव ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नै जोंना लोगोआ मेहेन्दी गाग्राया फैबाय नै हाय होनहर दे मोनसे मेहेन्दी गाहैनो नागिरदों जोङो हिन्जाव गोदाननिया बेहाय थालिं दखानाव बलांगुरियाव बायबासो बेनोमोन लोगो फैबायनिया बेनो नामा लोगोफोरजों दा फैबाय नै मोनाबिलिनि बेयावनो दायो लोगोफोरजों मोनफैनानै जिरायगासिनो आरो ओमफ्राय मेहेन्दी गानायनि सिगां जोङो साहा लोंहोनो नागिरबाय आरो लोगोफोर ओमफ्राय जोङो साहा लोंग्रोनोसै साहा लोंखांनानै मेहेन्दिखौ फुननोसै आरो दा खैथा जायो जालांबाय थासिगोन आरो ओरैबायदि टाइम लाखायो लोगोफोर माने जोंबो माने प्रफेसनेल नङा जाहैबाय मेहेन्दियावहाय ओरैनो माने गोसो जानानै आखिनो लुबैनो आखिनायसै आरोना लिंहरनायखाय फैबाय ओमफ्राय नै जोङो साहा लोंग्रोबाय गाइखेरनि साहा मेहेन्दी गासदों सिम्पोल होनदों नायखौ ओमफ्राय नैबे सानि इयावहाय एसे डिजाइन होदों आरो सिम्पोल दायो नै लोगोफोर स्टार्ट खालामहांबाय आरो बासिनानै हिन्जाव गोदानखौ बासिबाय बबेखौ आखिनो ओमफ्राय आंथ' आखिनो रोङा जाहैबाय लोगोफोर ओमफ्राय आङो सापर्ट खालामग्राल' आरो हेल्प खालामग्रा ओमफ्राय आं नै दायो बेयावहाय आसि बिजौ गोसोम फुनना होसिगोन आरो आङो लोगोफोर फुनना होबाय नै सोलोंगोन र' लोगोफोर आंबो लासैनो सोलोंलांगोन आरो मेहेन्दी आखिनो हारसिंनो ओरैनोथ' आङो आर्टखौहाय आखिनो रोङो आरो पेन्सिलजों बारा नायनानै आखिनो रोङो ओमफ्राय बेबायदि माने मेहेन्दिजों आखिनायखौ माने नांला जानो गियो आरो लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर जोंखौ ओंखामसो जाबावसिगोन आरो जोङो मेहेन्दी गानो फैनाया आलासिसो जालांबावो आरोखि जोंना गथ'निलाय 11ता 12ता जालायबाय ओंखायनो जोङो ओंखाम जालांखाबाय आरो जालांसै नालाय ओंखारबाय ओंखायनो जाबाय आरो जोङो ओंख्रिया माबा बान्दा कफि आलु लाब्रा आरो ब्रयलार बेदरमोन आरो लोगोफोर बिराद गोथाव जादों ओंख्रिया खिन्थु ओमफ्राय जाखांबाथाय थांसै आरो जोङो लोगोफोर ओमफ्राय जि हर थानो थिनबायखादोंमोन न'नि मानसिफ्रा ओमफ्राय जोङो थायासै आरो उसुबिदा जायोना हर थानो ओमफ्राय जों सानैजोंबाबो फैनो हाखायो खाथि नालाय बारा गोजान नंखाया न'आ ओंखायनो जोङो ओंखाम जानानै फैफिनबाय आरो लोगोफोर स' गाइस दायो जोङो नै थांनो ओंखारबाय सानैजों हर गेजेर जाबाबो 11:30 बारखाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय थांनोसै दासो मोनफैदों लोगोफोर दासो मोनफैदों जोङो बर्थमान 12ता जाबाय लोगोफोर 12ता गुड नाइट लोगोफोर दे बेखौ फुनदो बेखौ फुनबाय गाहैनो थांबानो जागोन दे आंनि 이제 하수로 왜? Hi everyone, good evening. Mari semua kita dengan lebih kita sana kita. Kalau dulu, tahu sekarang udah naik sekarang semua kita kok. Jadi sangatnya. Ini sih manja kira-kira nggak sekarang udah naik kok.
Monthoaखै दा? मोनबाय थाब मोनो र' होनोसैलाय लावदुम फिथा बरिया नुखायो नै गुदुं साहा गुदुं फिथा जानोसै नै जोंहा लोगोफोर नालाय बिराद साइजनि आरो लोगोफोरना नै साकनि मा होनो सानियावहाय फिथाखौहाय हमदों आरो बिराद साइज नुयो नै लावदुमनो टफि बायदि जानोसै लोंनोसै लोगोफोर इभिनिंनि